मा जाखो फंबाय ना आदा हिन्दी ब्लगावसो होगोन आंनियावहाय बे बर'आ नों डायलगफोर गोसोखाङा गैला आंथ' गोसोखांबाय दे आंनाथ' डायलगा जाखायो दे Hi and welcome to a new vlog. So this vlog आङो देखायगोन जोंनि first day of the shoot. Okay. Behind the scenes देखायथ'आ नोंसोरखौ first day of the shoot आरो सोर एक्ट्रेस फैदों सोर एक्टर जोंनि शर्ट मुभियाव बेखौ देखायगोन आरो बे कनसेप्टआ एक्चुअलि माने जि मुभिनि कनसेप्ट अके शर्ट मुभिनि कनसेप्टआ जाहैबाय हारिनाया अके गोसथोनाय जा अननाय जा बेफोर हारिनाया स' बिदि टाइपनि शर्ट मुभिया आरो आं आसा खालामो बिराद मोजां मोनगोन नोंसोरो आङो मिथिखादों मानो होनबा जेब्ला आं स्क्रिप्टखौ फरायदोंमोन आंनि फ्रेन्डआ स्क्रिप्टखौ होदोंमोन जेब्ला बे समाव आं फरायदोंमोन होमबा आं मिथिखादों कि लाइक इट विल बी कुल अके स' दिनैहाय सिनाव फैदों आरो आं दिनैनो फोजोबनो सेस्था खालामदों माने जेनेबा बे शर्ट मुभिखौ दिनैनो थाबैनो माने एसे इमारजेन्सि जादों नालाय ओंखायनो थाबैनो फोजोबनो सेस्था खालामदों स' नोंसोरो ब्लगखौ नायलांबाय थाबाय जाबाय अके स' आंनि दायो फ्रेन्ड सासे दं दाबो केमेरा गैया एक्टर एक्ट्रेसबो फैयाखै आरो गैया रावबो गैया जों सानैल' दं आंनि फ्रेन्ड आरो आं नेगासिनो एक्टरखौबो एक्ट्रेसखौबो आरो केमेराखौबो नेगासिनो दाबो गैया ओंखायनो सानबाय कि लाइक ब्लगखौनो शुट खालामथारसै अके स' बिसिमल'सै आरो नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ What's up bro What's up bro What's up दे बोरै खबरफ्रा आसोल खबरा बेनोसै होननाय जोंना टिमा बारा गैयाथ' नै बे आसोल मानो लस खालामो 50 थाखा लायो आसोल मिथिगौ नामा नोङो बे सासे नै जोंना माबा बाबु डेन्सार बाबु एक्ट्रेस एक्टर बेनो एक्टरा जोंना बे एक्टर दा मेकआप मेन ना दे फार्स्ट डेनि बागै बुंदो एसे फार्स्ट डेनि बागै दा खालामनो नागिरदों ओमफ्राय माबायदि जागोन एसे गिनाय मोनदों आरो ना अ माय गड बुंदो मा खालामनो नागिरदों हा मा खालामनो नागिरदों जेनेबा आङो खालामनायाथ' मिथिखायो माथो नोंलाय नङा होमबा दिनै जोंहा शर्ट मुभि जागोन ओमफ्राय नै दा स्टार्टिं जाजेनबाय खालामसिगोन बाल आरो मोनसे खोथा र' ओमफ्राय आं जोंखौ मानि फागौनि होनाय नोंसोरा उफाय गैया माथो खालामनो অনিতা আৰু মেকআপ মেন দা কিবা ক'ব নেকি মইনো কি ক'ম আৰু বুজিছে হৈ যাব দে ঐ नै जोंना नै जों रायख' नोंना रायख' नै जोंना रायख' जायाखैब्रा दा सुटाथ' जोब्बाय दायो जोंना नै बेफोरनो सब पार्टि गोजासै Good morning.